खुलुमबाय आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आरो आइ आफा आरो गासै आंनि लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबो आरो जिउजों खुलुमनाय जासिहरो। आङो दा बङाइगावआवहाय दंफैयो। बङाइगाव स्टुडिअ'आवहाय बे आदा फाफ्लु सारनावहाय आं दंफैयो। आङो मेथाइ खननो थाखाय फैदों। बेवहाय नोंथांमोना उनावहाय खोनागोन, बेखौ आंनिनो चेनेलाव हगारनाय जागोन। नोंथांमोना उनावहाय खोनासंबानो जाबाय। बेखौ ख्रिस्टमासनि सिगां रिलिज खालामनाय जागोन लोगोफोर। नोंथांमोना दसे वेट खालामना थाथ'बानो जाबाय। नायनो हागोन लोगोफोर। बङाइगाव बे आदा फाफ्लु सारनि न' बेयाव नायलांनो हागोन। बे गासैबो बे आदा फाफ्लुनिनो न'। आच्चा, नोंथांमोना माबोरै दङ? आंथ' मोजाङै दं, इसोरनि अननायाव, इसोरनि बोर जाबसिननायाव। इसोरा जेब्लाबो जोंखौ अनोखाय आरो जोंखौ गाज्रि लामायाव थांजानो बायोखाय आंनि इसोरनि अननायाव जोबोद मोजाङै दङ। दा नोंथांमोनाबो मोजाङै दङ। नोंथांमोनाबो मोजाङै था आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव दाबावगार। इसोरखौ खुलुमनाय सिबिनायावसो जोंहा गोहो आरो बोलो दङ, आरो सैथोआवसो जोंहा बोलो दङ। जोङो नंखाय आरो गोबां गाज्रि लामायाव थाबायोब्ला जोंनि थाखाय गोबांथार खहा जायो आरो गोबांथार जोंहा जोबस्रांनायनि लामायाव फैयो। आंनि आंगो लोगो बिदा फंबायफोर, आङो दा नैबे आदा फाफ्लु सारनि स्टुडिअ'आवहाय दंफैयोखाय आङो आदानि न'निफ्राय आं खेबदों। नोंथांमोना नायदो आरो नोंथांमोना नायनानै कमेन्टआवहाय लिरनानै हरबानो जाबाय। नैबे जाहैबाय आदा फाफ्लुनि फिसाज्ला। नायनो हागोन। बिथाङा देरबाय, स्कुल फरायगासिनो दं। किमान क्लास फरायाखै? इंलिश मिडियाम फरायाखै ना? इंलिश मिडियाम। इंलिश मिडियामाव फरायगासिनो दङ बिथाङा, बे बाबुआ। नायलांनो हागोन नोंथांमोना। नै बाबुआ नै गारि सालायदों। गारि सालायगासिनो बाबुआ। बिमानि मुङा जाहैबाय माया। बिमायाबो जोबोद मोजां मोजां मेथाइ खनो। गस्पेलावब्लाबो रमान्टिकआवब्लाबो मोजां मोजां मेथाइ खनो। दा बाबुआ देरबाय नै उन्दैनिफ्राय। लोगोफोर, आच्चा, दा फैफिनबाय। आङो बे भिडिअखौ हगारनानै होनाय जाबाय। नोंथांमोना लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। आरो जे मेथाइ आं खननो फैदों, बे मेथाइखौ नोंथांमोना रिलिज जानायनि उनाव खोनानो मोनसिगोन। बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। एसेनोसै आंनि भिडिअ बानायनाया। गोजोन्थों।